रिलिज खालामदों? जों जोबोद मोजां मोनदों बे गराय फाख्रि सावथुनखौहाय हादोरनि आरो गुबुन हादोरफ्रावबो कम्पिटिशनफ्रावहाय दाब दाब जायगायाव लांनायनि थाखाय थाब रिलिज होनो हायाखैमोन दिनै रिलिज होनो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आरो बेजों लोगोसे जे इन्टारनेशनेल लेभेलाव बेस्ट फिल्म एवार्ड आरो नेशनेल लेभेलावबो बेस्ट फिल्म एवार्ड मोननो हानायनि उनाव जों गावनि न'आव लाबोनो हादों बेखाय जों मोजां मोनदों गुबुनफ्रा जेरै अनसायदों जों आसा खालामो बेयावबो अनसायगोन बे सावथुनावहाय गुबैयै जोंनि हारिनि समाजनि न'खरनि जायफोर सिनस्रि आइजोफोर बिमाफोर बिसोरनि जि गोसोनि बोलो गोहो बेखौहाय दिन्थिनाय जादों गावनि सायाव जिथु फोथायनाय बेखौ दिन्थिनाय जादों बर' आइजोफोरनि मुङै डेडिकेट खालामनाय जादों दिनै जोंनि गेजेराव जिफोर समाजाव जानाय माखासे जेंना न'खराव फैनाय जेंनाफोर आरो पार्सनेल लाइफफोराव गावबा गाव जिउआव फैनाय जेंनाफोरखौबो माबादिहाय आइजोफोरा ज' जानानै बेखौहाय सुफुंनो हायो बा सल्भ खालामनो हायो बेखौ दिन्थिनाय जादों आरो लोगोसे बे नङा जे बे आइजोफ्रा जायखौ बेयाव गराय फाख्रि मुं होदों बिसोरो समाज बेरेखा नङा आरो हौवा मानसिनि बेरेखाबो नङा नाथाय जायखिजाया समयसानि थाखाय हौवा मानसिखौ नेबाय थाया समाजखौ नेबाय थाया गावसोरनि फोथायनाय गावसोरनि गोहो आरो गावसोरनि साहसजोंनो बेखौ सुफुंनो थाखाय आवगायो आं सानो बियो जोंनि आइजोफोरनि थाखाय मोजां मोनसे गोहो होगोन जों दुलाराय बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन जोंहा दिनै क'क्राझार गल्ड सिनेमायाव होबाय दिनैनिफ्राय सप्तासे सोलिनांगौ बिनिख्रुइ बाराबो सोलिगोन होननानै जों आसा खालामदों आरो जों लुबैदों बेयावहाय बे 2टा बजानि श'ल' नङा इभिनिं श'बो खालामना होयोब्ला गोबां साख्रिआवलाफ्राबो नायफैनो हागोन कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय जोंनि फिसाफ्राबो नायफैनो हागोन बे जोंनिफ्राय खावलायनाय थागोन लोगोसे दुलाराय रायजो राजायानो जाहाथे फैनानै जोंनि बे फिल्मखौ आइजोआनो लिरदों आइजोआनो डिरेक्सन होदों आइजोफ्रानो गासिबो बेयाव रल लादों बेवहाय मोनसे थुलुंगाबो होगोन आरो नायनानै आथिखालाव जि सोलिबाय थादों समाजनि माखासे सोलिफुनाय जेंनाफोरखौ बेयाव दिन्थिनाय जादों जाहाथे बेफोरखौ नायनानै बयबो रंजानायजों लोगोसे सोलोंथाइबो लानो हायो बेखौ आसा खालामो बेवहाय बयबो जाहाथे लैहोर लैहोर क'क्राझारनि गल्ड आरो बङाइगावनि इउनिभार्सेल टंलानि साया आरो बिश्वनाथ सारियालियाव पाभै आरो गुवाहाटियाव मोननै हलाव दङ बयबो जाय जेराव हायो बेयावनो थांनानै नायफैनो थाखाय खावलायबाय बयखौबो बेबादिनो 14 बोसोर सिगां सानसे हराव बिसोरजों आंबो जिनाहारि खालामजादोंमोन